खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 10 नभेम्बर 2020 बुधबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर, दिनै फुंबिलियाव बांद्राय खौरां गैया। जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो फारि फारि बेखेवनोसै। गिबि खौराङा जाबाय भपालाव सासे आइजोआ हाबानि 3 बोसोरनि उनाव गावनि हौवाखौ मोजां मोननाय सिख्लाखौ हाबा खालामनो मदद खालामनो थाखाय हौवाजों फाथैलाइ बिसिदों। भपालावथ' फाथैलाइ बिसिनाय होना, बेखौ डिभर्स होनो। दा बेखौ लानानै पाब्लिकफोरा सोमोनांदों आरो बियो दा भाइराल जागासिनो दङ। लोगोसे मध्य प्रदेशनि कंग्रेसनि लिडार आरो बारग'स चिफ मिनिस्टार कमल नाथआ 2020 आव कंग्रेसआ इलेक्शनाव जेनगोनखौ गनायना लाखाबाय होननानै बुंदों। गुबुन फारसेथिं डिब्रुगड़ जिल्लानि मुट्टाक टि स्टेटआव डक्टर गैयै समाव सासे गोथां थानाय गथ'खौ थैबाय होनना फोसावनाय दायाव सासे कम्पाउन्डारखौ आसाम पुलिसआ एरेस्ट खालामदों। गथ'खौ थैबाय होनना फबनो लांनायावनो गथ'आ सिखारफिनो, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा 1 घन्टानि उनावनो बे गथ'आ जिउ गोमानांगौ जाबाय। जुदि बे गथ'खौ डक्टरा मोजाङै नायोमोनब्ला बे गथ'आ गोथाङैनो थागौमोन होननानै बुंनाय जादों। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय रिपाब्लिक मिडिया नेटवर्कनि भाइस प्रेसिडेन्ट आरो डिस्ट्रिबिउशन हेड घनश्याम सिंहखौ टीआरपी स्केम केसआव मुम्बाइ पुलिसआ गावनि न'निफ्रायनो एरेस्ट खालामदों आरो अर्नब ग'स्वामीआ बम्बाइ हाइ कर्टआव बेल बिनायखौ मोनैनि थाखाय सुप्रिम कर्टनि सिगाङाव बेलनि थाखाय आर'ज गाबदों। लोगोसे आसामनि मुंदांखा फिल्म बानायग्रा जीवन बराया गोबाव सम लोमजाना थानायनि उनाव मैयाहाय गावनि न'आवनो नर्थ लखिमपुराव बिथाङा जोबथा हां बोबाय। गुबुन खौराङा जाबाय फेसबुकआव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया शेयार खालामनाय भिडिअखौ नंखाय होननानै बोखारदों। बिथाङा शेयार खालामनाय बायदिब्ला सिलचर एयारपर्टआव एआइइउडिएफनि लिडार एबा एमपि बदरुद्दिन आजमल बिथांखौ बरायनाय समाव एआइइउडिएफनि सापर्टारफ्रा पाकिस्तान जिन्दाबाद होननानै स्ल'गान होदोंमोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसामनि चिफ मिनिस्टार सन'वालआ आसाम आरो मिज'रामनि बर्डारनि दावरावखौ लानानै इउनियन हम मिनिस्टार अमित शाहजों फन रायलायदों आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ बा मिरु सरकारखौ थाबैनो गोजोन लाबोनो थाखाय गुरैयै खावलायदों। दासान्दि जोंनि बे आसाम आरो मिज'राम बर्डाराव गोबां जेंना जेंसि जागासिनो दङ आरो बैफोर जेंना जेंसिखौ थाबैनो मिरु सरकारा नायफिननाय जासिगोन। लोगोसे दरं जिल्लानि डिपुटि कमिशनार दिलीप कुमार बराया दिल्लीनि बिसि आरो फिसायनो 4 दाननि हिनजावसा गथ'खौ खांनो थाखाय गथायनानै होदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय आसाम हेल्थ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बिपिएफ पार्टिया सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिटिसि डेभेलपमेन्टनि मुङाव खौथि रांखौ मोजाङै बाहायाखै होननानै बुंदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखैबो शेयार खालाम। बाय बाय। हालदै होआखै भेजिटेरियान ना निरामिस बिराद मोजां मोनखायो। ओमफ्राय बे दंफांनिसो दै बे खोस्लिया गावसेल' होनांगौ, जेबो गैया बेयाव संख्रि दावदै दं आरो दावदै गारलि दस जागोन दावदै होबालाय गोथाव जायालै बारा दावदै होना जानो लुबैयो। टेस्टानो खारजोबो दावदै होबाय बिराद बरिया जाबाय। आंना दावदैखौ माबायदि एवो